बेखिनि समाव जोंनि बेवहाय नुजाफैनो हानाय आलासि सार बिथांमोनखौ प्लेयारफोरजों सिनायथि लानो थाखाय खावलायबाय। बिथांमोनहा जाहैबाय चन्द्रकान्त नार्जारी, भाइस प्रेसिडेन्ट बड'लेण्ड स्पर्ट्स एस'सिएशन, चिरां डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशननि भाइस प्रेसिडेन्ट, लोगोसे आसाम फुटबल एस'सिएशन टुर्नामेन्ट कमिटिनि क-कनभेनर आरो लोगोसे अंकुर चन्द्र ब्रह्म, बिथाङा जाहैबाय प्रेसिडेन्ट परबतजरा डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशननि। मोननैबो टीमनि प्लेयार नोंथांमोनहा मिथिखासिगौ। गेलेनायनि गेजेरजों सासे प्लेयार सायख'नाय जायो, बेस्ट प्लेयार, जाय बिथाङा सायख'जागोन 500 रांजों लोगोसे ट्रफि गंसे मोननो हागोन। बे बान्थाखौ होदों जोंनि ओनसोलनि MRB कनस्ट्राक्शन कमिटिनि मानगोनां रिमु ब्रह्म बिथाङा। बिनिखायनो मोननैबो टीमनि गेलेगिरि नोंथांमोनखौ खावलायनाय जाबाय जाहाथे साबसिन हामसिन रायजोनि गेजेराव जाय गेलेनानै दिन्थिनो हागोन बिथाङानो बे बान्थाखौ मोनलांगोन। गोजोन्थों।
Siapa tuh Irna Hudul ya beli? Siapa ini? Banggur. Isang beda, bagian satu lalu. Langsung lalu ke dia. Ini dah dukung dong, dukung kan? Aslam lagi. Menipu bos. Lali be, baru be. First time lana ko bila. Semua juga.
Narin halah. Long delay. बान्थाखौ सुमतारि बिथांखौ बान्थाखौ लांफैनो थाखाय खावलायनाय जाबाय। दानिया बे बान्थाखौ हरगोन जोंनिनो बेवहाय आलासि महरै नुजाफैनो हानाय भाइस प्रेसिडेन्ट बड'लेण्ड स्पर्ट्स एस'सिएशन चिरां डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशननि भाइस प्रेसिडेन्ट आरो आसाम फुटबल एस'सिएशननि सारखौ ट्रफिखौ हरनो खावलायबाय आरो लोगोसे प्रेसिडेन्ट पर्बजरा डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशननि मानगोनां श्रीजुत अंकुर चन्द्र ब्रह्म बिथांखौ केस थाखाखौ हरनो खावलायगोन। जाथ'बाय जाबाय ना गोजौआव दोन गोजौआव दे बै नोंसोर बै सुना आरोखा बे बेकड्रपनि माबाया सारमोननिसिम धन्यबाद थाबाय बान्था हरनायनि थाखाय। लोगोसे दिनैनि बे खेलायाव बाहागो लाफैनानै खेलाखौ नाय